हाय लोगोफोर गुड इभिनिं बयनिसिमबो दिनै आंहा एसे लेट जाबोबाय कलेज थांदोंमोन आङो बेंकाव एसे खामानि दंमोन केवाइसि बो होनांदों आरो एसे फैसाबो डिपजिट खालामबोदोंमोन आङो बेंकाव माने बहुत भिरखामोन ना धेकियाजुलि बेंक जोंनिया स्टेट बेंकाव माने आं बे बेंकाव माने ओरैबायदि नुबाय माने जोंनि बर' हिन्जावसा माने मुसलमान हौवाजों हाबा जादों सासे गथ'बो मोनबावबायसो ओमफ्राय माने बे हिन्जावखौ माने बे हिन्जावा माने मुसलमानफोरा जा गानो बेखौनो गानदों माने आं मिथियाखैमोन दे मानसियानो माने सेन्स जास्रायो माने मुसलमानजों हाबा जानाया ओमफ्राय माने साइडखै थांनानै ओरैबायदि बर' भाषा रायलायबाय माने आं जा बोरैबा मोनबायलै आं नायबाय थाबाय आंनि नायबाय थानायखौ नुनानै ओमफ्राय हौवायाबो आंखौ जा जोर जोर नायबाय ओमफ्राय आङो बे हिन्जावसाखौ नायबाय आरोना मानो बेबायदि जानांगौ माने बर' जानानै मुसलमानजों थांदों लोगोफोर आं जा दुखु मोनदों स' प्लिज सोरबाफोर जुदि गुबुन सेंग्राफोर मोजां मोनोब्ला ब्रेकआप खालामनानै गारलै बर'जोंनो थांनांगौ जायोब्ला बहुत दुखु मोनबाय आं Likey